खुलुमबाय रायजोफोर आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव दिनैनि टपिक्सआनो जाहैगोन मैयासो जानानै थांनाय उदालगुरियाव बनसुनि डेमनस्ट्रेशन प्रग्राम दंमोन। बाहाय जाखांनानै फैबाय थानाय समाव सासे बनसुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङा मोनसे भबानिपुर होननाय जायगानि टल गेटआव गाग्लोबजादों। बेनि बागै ससे बुंनो आं बावैसो सिगां निउसाव मोननाय जादों। दा बे टपिक्सनि सिगां आं बयखौबो आंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों, अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, जाहाथे आंबो गुबुन इउटिउबारफोरबायदि गोबां रोखोमनि कन्टेन्ट लाबोनो हायो आरो जोंनि बर'नि गोबां रोखोमनि खोथा बुंनो हायो। बेनिखायनो आङो गुरैयै बयखौबो अन्नानै खावलायबाय जाहाथे साबस्क्राइब खालामो। सब लोगोफोर बिदिबा नायलांदो लोगोफोर फंनैसो बाथ्रा बुंनायखौ दिनैनि टपिक्सनि बागै। आङो खुनु बनसुनि मेम्बारबो नङा, जेबो नङा दै। आं सासे बर' हिसाबै इन्सिडेन्ट जानायखाय बे खोथाखौ बुंदों। मानो होनबा बड'लेण्ड मुभमेन्टआ जेखि जाया अर्गेनाइजेसन दैदेना मानो जोङो बर'फ्रा, साफ्रोमबो बर'फ्रा जोङो मदद होखानांगोन। मानो होनबा बड'लेण्डआ जोंनि जोनोमनिफ्राय फैफानाय, थैजों फैफानाय होनजायो। साफ्रोमबो बर'नि थैयाव बड'लेण्ड सोदोबा हाबनानै दङ। बिनिखायनो जों साफ्रोमबो बर'फ्रा जेखि जाया अर्गेनाइजेसनानो बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानांगौ दैदेना मानो जोङो बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन। दा बेबायदिनो बिथांमोनहा उदालगुरियाव डेमनस्ट्रेशन प्रग्राम जोबनानै मोनायाव फैबाय थानाय समाव हठात भबानिपुर टल गेटआव बिथांखौ आक्रमण खालामनानै खर'आव बुदों होनदों। दा मोजाङै मोनथिनाय जायाखै, माखासे फेसबुकआव निउसाव मोननाय जादों। बेनिखायनो बिथां बिमलनिसिम आं आफा इसोरनाव बोर बियो जाहाथे थाबैनो बिथां बिमला रिकभारि जायो। दा मेन खोथाया जाहैबाय बियो सिगां एबसु मुभमेन्टआव जाजेननाय फार्स्ट मार्टियार सुजित नार्जारिजों सेम कन्डिसन जादों। बै समाव एबसु मुभमेन्टआ गुवाहाटीयाव डेमनस्ट्रेशन लानानै फैबाय थानाय समाव टिहुआव बिथांखौ माखासे एसामिस इयुथफ्रा अन्थाइजों खुबैनानै बुथारदोंमोन, मार्डार खालामदोंमोन। थिग बिदिनो बे जाथायाबो एखे होनजायो। दा बिनिखायनो आं बेखौसो खावलायनो लुबैदों जाहाथे बै जायगानि एडमिनिस्ट्रेटिभ, बै जे डिस्ट्रिक्टआव गोग्लैदों भबानिपुरा, बे डिस्ट्रिक्टनि एडमिनिस्ट्रेटिभआ एसपि पुलिसफ्रा गोख्रोङै बिसोरखौ टल गेटनि सिसिटिभिआव नायनानै गोख्रैनो हमनांगौ। बेनिखायनो आङो बनसुनि लिडारफोरखौ खावलायदों एफआइआर होनांगौ बै जाथायनि बागै, जाहाथे बै कालप्रिटफोरखौ हमनो हायो। जोंनि साफ्रोमबो बर' लिडारफ्रा मोजाङै थानाया गाहाम। मानोबा जोंनि बर' लिडारफोरनि सेरनि गोबां सुथुरफोर थाखोमायो। दा बेनिखायनो आं जेखि जाया अर्गेनाइजेसन लिडार जाया मानो बिथांमोनहा साबधानै था। आं गुरैयै खावलायो जोंनि बर' लिडारफ्रा मोजाङै मोजां थानांगौ, मोजाङै मोजां बड'लेण्ड मुभमेन्टखौ दैदेननांगौ आरो बे मुभमेन्टआ जेब्लायबो थागोन आरो थाबाय थागोन जेब्लानाखि जोंनि बड'लेण्डआ जाफुङागौ मानि।